गिबि गिबियावनो नोंथांमोननि गासै निउस पर्टेल चेनेलनि गासैखौबो आङो गोसो गोरबोनिफ्राय साबायखर बावहरनाय थाबाय। थारैनो दिनै जोङो सानजेर नोगोर बैसागु फोरबो आफादा जिहेथु बोसोरफ्रोमबो जिबायदि जोङो गाजा गोमजायै जोंनि माहारि फोरबो बैसागु फोरबोखौ जोङो बरायनाय लोगोसे जोङो बिदाय फोरबोखौ खुंनाय जायो। थिग बेबायदिनो दिनै जों फैयै फैयै सोनाब सानजारि नोगोराव जिहेथु जोंहा बैसागो बराय फोरबोखौ जों खुंनो थि थियारि खालामनाय जादों। बेनिखायनो दिनै लं बर' गुदि फरायसालियाव जों दिनै बानजाय आफाद दानाय जादों। गिबि गिबियावनो जोङो आफादगिरि मासि महरै जों मोननो हादों महेस्वर बसुमतारी बिथां, लोगोसे नेहाथारि सन्जिब ब्रह्म बिथांमोनखौ जों मोननो हादों। लोगोसे गुबुन गुबुन दालाइ आफादनि बिबानगिरि बिथांमोननोबो जोङो दिनै जोङो बिथांमोननो जोङो बिबानखौ इतिमध्य जों फोरमायखाबाय। गतिके जों सानो जोंनि बैसागो बरायनाय जिथु फोरबो 14 एप्रिल बे दिनखालि जिहेतु बे दिनखालि जोंहा डक्टर भीमराव आम्बेडकारनि जायखौ जों कनस्टिटिउसननि बिफा फादार अफ इन्डियान कनस्टिटिउसन जायखौ बुंनाय जायो बिनि जोनोम सानजों लोब्बा लाखिनानै लोगोसे बिनि आवगोलावनो जोंहा मोसौ थुखैनाय जिथु बर' माहारिनि मोनसे नेमखान्थि बेखौबो जों लानाय जागोन। लोगोसे जों परम्परागत जोंनि खायद' जानाय जोंनि गोखा गोखै जानाय गोदो गोदायनिफ्राय जायथु नियम आसारखान्थि सोलिबोदों बेफोरखौ जोङो गाजा गोमजायै मोसानाय दामनाय देनाय लोगोसे गासै जों बर' बैसागो फोरबोनि जिथु जोंनि हाबाफारि बे हाबाफारिखौ जों बरायनाय सानखालि जों लानाय जागोन। लोगोसे आरो जोङो बे खालिनो जोङो माखासे जोंनि एवारनेस जे साखोन सिखोन लोगोसे आब्रुथि जेरै जों बोरैहाय रायजो जानो नांगौ लोगोसे जोङो बैसागो फोरबोनि सोमोन्दै जों सासे स्कलार जोङो लिंहरनाय मोनसे थांखि लादो। जिहेथु जोंहाथ' खालि बे रंजाबाल' जानाय नङा, जोङो बैसागोनि जिथु तात्पर्य बैसागोनि जिथु ओंथि बेफोर जिहेथु जों उथिफुनाय जोंनि फरायसालि बा लाइमोनफोरनो बा जोङो रायजो राजाफोरनो जों मिथिहोनांगोन। बेनिखायनो जोङो बेखौ सरजाबनाय जाहाथे जोंनि आउटकामा जाहाथे मोजां जायो। जों ओरैनो खालि रां रुफा गारनानै खालि फोरबोखौल' खुंनाय बे नङा, जे फोरबोजों लोगोसे जों माबा मोनसे जों फिथाइ मोननाय फोरबोजों लोगोसे माबा मोनसे मेसेज मोननो हायो, मेसेज जों माबा खालामनो हायो होनो हायो। लोगोसे जोंनि हारिमु बर'नि जिथु हारिमु आंगो हारिमुखौ जोङो बिश्व दरबाराव जों प्रतिस्ठा खालामनायनि मोनसे थांखिजों एम्स एन्ड अबजेक्टिभ्सखौ जोङो बे खालि जोङो माखासेखौ जों बेरखांहोनायनि थाखाय लाहार फाहार खालामदों। गोदान हाबाफारि हिसाबै जिहेतु बोसोरफ्रामबो जोङो गुबुन गुबुन माने जोंनि पन्सायत वाइसआव जों खुंदोंमोन। बेयाव जोङो जेरै जोङो जोंनि आसार खान्थियाथ' थाखाबाय, मोसानाय मुसुरनाय बेबोथ' थाखाबाय। लोगोसे जोङो सानदों माने जोङो आरोबाव बेनिफ्राय एसे साबसिन जिहेथु आजिखालि जुगाव जों हारिमुखौ जोङो गोदोनियाथ' गोदोनि थाखाबाय, गोदोनिफ्राय फैयै फैयै दासिम जोंनि दानि साइन्टिफिक एरा बा टेक्न'लजि एरायाव जोंनि हारिमुवा माबायदि जों माबा जाबोगासिनो आवगायगासिनो दङ बा हारिमुखौ जों बोरैहाय जोङो बांसिनै जोङो मोजांसिन मोजां बा जोङो जोंनि इयुन जोलैनो जों बोरैहाय जों बे हारिमुखौ गालांनो हायो बेनि थाखायनो सिन्था सरसा खालामदों जोङो। बेनिखायनोथ' जोंनि स्कलारशिप लिंहरनाया जादों जों आरोबाव माने थिग बेबायदिनो बे मेसेज आरो मोनसे मेसेज होनायनि मोनसे थांखि।